खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब निउसआव बरायग्रोनाय जाबाय आरो नैबे दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबावबाय। लोगोफोर, जोंहा डिपुटि कमिशनार रेसिडेन्ट आसाम भवन मुम्बाइ बिनिफ्राय जोंहा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बे पस्ट मोननै साख्रिनि थाखाय जा रिक्रुटमेन्ट फैदों। बे जोंहा लोगोफोर ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आवनो माखासे पस्टनि नामफोरा दंदेरो, जेरै एसिस्टेन्ट पस्ट दङ, ड्राइभार पस्ट दङ, बिदिनो गोबां पस्ट दङ। नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ खोन्थागोन, बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो नोंथांमोना, जाहाथे बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर, जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ 29 डिसेम्बर खालि ओंखारना फैदोंमोन। बेहाय बेखौनो बुंदों लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन। नै बेहाय बुंखादोंना नै ग्रेड 3 आरो ग्रेड 4, बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि सिङावनो माखासे पस्टफोर दङ, जेरै नोंथांमोना नुदों जानांगौ। बेहाय नेम अफ पस्ट एकाउन्टेन्ट पस्ट दङ, एकाउन्टेन्ट पस्टनि थाखाय जा सासे दङ। LDA काप हाउसकिपार बेनि थाखाय सासे दङ, बिलाय सासे। ओमफ्राय नैबे LDA जुनियर एसिस्टेन्ट बिनि थाखाय दङ सानै। ओमफ्राय रिसिपसन काम LDA बिनि थाखाय दङ साथाम। नोंथांमोना नुदों जानांगौ, बे साइटिं होनाय दङ टटेला, बे टटेल पस्टआ। ओमफ्राय ड्राइभार पस्टनि थाखाय जोंहा लोगोफोर दङ सासे। ओमफ्राय सेलारिया लोगोफोर बिथिं होनाय दङ 14,000निफ्राय 49,000सिम नोंथांमोना मोननो हागोननो। बे सिगांनिया गासिबो एखेयानो गोजा। नोंथांमोना आरो बेजों लोगोसे मास मोनसेयाव 14,000 फार्स्टनिफ्राय नोंथांमोना 14,000 मोनगोन, बिनिफ्राय बारायलांबाय थागोन 49,000सिम जाहैगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना सेलारिजों लोगोसे आदार एलाउन्स मोननो हागोन, जेरै नोंथांमोना आरो ग्रेड पे मोननो हागोन 5,200 ग्रेड पे मोननो हागोन आरो बेजों लोगोसे एलाउन्सफोरबो मोनफानो हागोन। ओमफ्राय जोंहा लोगोफोर बेहाय दङ रुम बेरियार, बेनि थाखाय दङ जोंहा साथाम। ओमफ्राय बेनि थाखाय सेलारिया एसे खम, 12,000निफ्राय जागायगोन सेलारिया, 12,000निफ्राय जागायनानै 32,500सिम जाहैगोननो। बेहायबो आरो लोगोफोर ग्रेड पेखौ नोंथांमोना 3,900 मोननो हागोन ना पार मान्थ, मास मोनसेयाव। ओमफ्राय जोंहा लोगोफोर 7 नाम्बाराव दङ पियन पस्टनि थाखाय दङ, गासै टटेल पस्टआ बेहाय दङ सानै। ओमफ्राय बेनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 12,000निफ्राय जागायनानै 37,500सिम मोनहैगोन होनना बे बुंदों। गासै जोंहा लोगोफोर पस्टनि नामफोरा 7था दङ, आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाजोब्बायानो। बेहाय लोगोफोर आरो मोनसे दंबावो, नैबे नोंथांमोना नायनो हागोन ग्रेड पेखौ बेसेबां मोननो हागोन। दहायनि पियननि पस्टनि थाखाय 3,900 पार मान्थ नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै मोननो हागोन। गासै टटेल भेकेन्सिया लोगोफोर दङ जोंहा 13था। ओमफ्राय नोंथांमोननि दा बैसोआ बेसे जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय? नोंथांमोननो लोगोफोर 18 बोसोर जानाय जाथारनांगोन। 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन बेखौ। ओमफ्राय आरो लोगोफोर SC ST बिथांमोननि थाखाय एजनि रिलेजन होनाय दङ, जेरै बे 40 इयार्स बा SC ST फोरनिबा 45 इयार्सनिफ्राय सिम, माने 45 इयार्ससिम बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन, 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरसिम। दा बेहाय माखासे डिटेल्स होनाय दङ, जेरै इडुकेसनेल क्वालिफिकेसन, नोंथांमोननि फरायनाया मा जानांगोन बेखौ नै बे होनाय दङ। ग्रेड 3 पस्टनि थाखाय, जेरै ग्रेड 3आव मा पस्ट दंमोन आं बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाबाय। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मा जानांगौनो, ग्रेजुवेट पास जानांगौनो, जायखिजाया डिसिप्लिनजों, एनि डिसिप्लिन। नोंथांमोना मा स्ट्रिम लादों बेनि जेबो डिपेन्ड खालामा, जायखिजाया नोंथाङा ग्रेजुवेटल' पास जानांगौ। मार्कखौबो बे सोङाखै बेसेबां नोंथाङा मार्क दङ, जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुवेट पास जानाय जानांगोन। बेजों लोगोसे नोंथांमोननियाव 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन, अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ग्रेड 3 पस्टनि थाखाय। ओमफ्राय लोगोफोरनि बे ड्राइभार पस्टनि थाखाय नोंथांमोना मात्र मेट्रिक पास जानाय जानांगोन। बेजों लोगोसे मेट्रिक पास जानायजों लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स नोंथांनियाव दङबा, मेट्रिक पास आरो ड्राइभिं लाइसेन्स थायोबा नोंथांमोना बे ड्राइभार पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय जोंहा नैबे दङ ग्रेड 4 पस्टनि थाखाय नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो जागोन बेहायबो। बिनिफ्राय लोगोसे नोंथांमोना स्किल टार्न एन्ड प्रेजेन्टेसन माबाफोर, माने एप्लिकेन्ट शेल हेभ टु क्वालिफाइ इन ए स्किल टार्न आउट एन्ड प्रेजेन्टेसन, बेहाय नोंथांमोना माने पास जानांगोन ना टार्न आउट एन्ड प्रेजेन्टेसनाव। मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा नैबे दङ माखासे डिटेल्स होनाय दङ, नोंथांमोना सिलेक्सनखौ, मड अफ सिलेक्सन बेखौ नोंथांमोना फरायनानै नायनो हागोन। एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों, नोंथांमोना नायबानो जाबाय डाउनलड खालामनानै। बेनिफ्राय साबजेक्टआ गासै दङ जोंहा मोनथामनो लोगोफोर, टटेल मार्कआ 300 मार्कनि जागोन, नोंथांमोननिखौ नायबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना लोगोफोर एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय नैबेहाय थांनांगोन ना, बेहाय एप्लाइ अनलाइन मडआ, अनलाइन एप्लाइ नोंथांमोना बेहाय थांनो हागोन। एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांदो, आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना होनानै दोनखादों, नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। आरो बे एडभार्टाइजमेन्टनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। ओमफ्राय लोगोफोर जोंहा एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय 13 जानुवारि 2021, 13 जानुवारि जोंहा लास्ट डेट। जोंहा एप्लाइ अनलाइना 31 डिसेम्बरनिफ्रायनो सोलिबाय थादोंमोन, लास्ट डेटआ जाहैबाय 13 जानुवारि। नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा 13 जानुवारि सिगां एप्लाइ खालामबानो जाबाय।
बेखौनो लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बायना दिनैनि साख्रि फैनाया बेनोमोन नोंथांमोननो आं बे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि एलिजिबोलबा एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव एप्लाइ अनलाइन लिंकखौ भिडिअखौ लोगोफोरनो अननानै शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना माबाफोर कनफिउजन डाउट दङबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर